दख'ना बायनो फैदो जों बेयावहाय बैसागोनि दख'नायानो गैलानो नै मा होनबावनो मालाय जि फानबाय बैसागोआव बिराद खामायसिगोन आरो सासेया दाखालिनिफ्राय मास मोनसे जाबाय खामायनानै फैसाखौनो लाख'नो हाला फैसाखौनो लाख'नो हालानो नुवाखै मालाय नायनो ब्लाउस गोजादो गोजा ब्लाउसदो रिगिर गांला जि मोजां मिथिबायना जिंज्रि आगर मोननो थान जायो मा होनोमोनलाय इदिखौ खासि हाथाय खासि हाथाय गोबासोथ' रोजा नङा दायो जोङो रौतायावहाय बैसागोनि दख'ना गिफ्ट होनो थाखाय नायनो फैदों आरो जोङो ओरैनोलाय माबायावसो बायहैयोमोन आलदायाव खिन्थु सोलाबासै मोजां मोनदों केमेरायाव ग्रिनखौ बारा मोजां नुवाखै गोमोखौनो लानोसै नामा आं फट' खेबबाय देनां मोजां नुबाय बेखौ मोसानायाव मानो नुवा जानो मोननैलाय रौता टाउनाव ब्लगिं नामा लाखांबाय दायो दख'नाखौ बैसागोनि गिफ्ट खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय हेपि बैसागु गाइस ओमफ्राय दायो जोङो नानिखौ दोनलांनो नागिरदों नानिया न'आवहाय थांनानै मान बावहैनो नागिरदों आरो ना बेखौनो दोनहैनो नागिरदों जोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना IPL नायोना बेयावहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानै गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in-आवहाय बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोंनाय जायो जेरैहाय बबे मोनसे मेट्सआ देरहागोन आरो लोगोसे बेयावहाय 50+ बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो लटास 365आवहाय थांनानै रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे 365नि ब'नास मोननो हादो आरो बेयावहाय नोंथांमोना 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोर दङ आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय क्रिकेटनि अनगायैबो 200+ बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना बेयावहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल आरो नेहा शर्मामोन बायदि गिदिर सेलिब्रिटिया ब्रेन्ड एम्बासादर आरो ना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिनआप खालामनानै होनाय दंखायो लटास 365.in बेयावहाय थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नैबेखौ लानोसैलां मोजांथार नुदो जोंहानि जबा बिबारा नै फाय दखाननिफ्राय होनो हागोन नै जोंहा दिनै नानिया सालायदो आरो ना नानिखौ न'आव लोगोफोर हेपि बैसागु जोङो नानिखौ दोनहैनो नागिरदों मा जादों नोङो रोंहांबाय नानियाबो गाइस नै मालायनानै ना न' बानायगासिनो बवा नानिनि हाबानि अमा फिसिखाबाय हनै जेबो नङालै नोंस्रा फंबायफोरखौ हाबा होजोबखांनानै नों आरामसे जादो मिथिबाय
खोमा बिलाइथ' आरो जफाय गय बागान गोजालै नै नानलाहा गय बागान गोजा दानिखौ जाय लांगोन एकदम गय बागाननि फैसाफोरखौ मोनलांजोबगोन दायो जों मोनफैबाय नानलाहानाव नों मा होनदोंमोन आंखौ कलेजनि फट'खौ नायदोंमोन आं ओमफ्राय गोदोनि कलेजनि कम्पेयार खालामना नायदोंमोन आरो महरा बोरै जालांखो होननानै मोखांफोराथ' खमानानै दङ खिन्थु बाहाय गिदिर जादों मोखाङा मोखां गिदिर जाबाय सिगांनिसै मा गिदिर ना होमबा आंनि मोखाङा मा गिदिर ना होमबा आंनि मोखाङा आं माबायाव होनो हागोन नायनो लाबोलाय इउटुबाव होनो हागोन सिगांनि ना पेपे फट' गैयिनिखौ जागोन बेयो नानिनि हाबानि अमा फिसिखाबाय नै 10थासो नांगोन नालाय नानिनि हाबायाव डेन्जारसो ओइ आंनि लावदुमखौ मानो रायदोंलाय ओइ आंनि लावदुमखौ मानो रायदों ओइ हनै लेनुखौ सोंबाय थाबाय आं गिबायसो गाइस आंनिया मानो खानाया बिदिमोन आं थैनोसैलै आं लाजिनानै नानिखौ नायलाय नानिया नाय आंखौ नाय ओमफ्राय आंखौ आयु आयु आं लाजिबाय अबे सासेया आङो इयाव अबे सासेया दे देखाय अबे सासेया आङो अबे सासेया अबे सासेया आङो अबे सासेया आङो अबे सासेया अबे सासेया आङो अबेयो मिथिया अबे सासेया आङो अबे सासेया आं अबे मोनसेया गय जानोसै जि गुफुर नायनानै दा नों गया इयो बिराद गोथाव खिन्थु जानाय बायदि मोना बबेबा फियो बबेबा मोनसेया मा नायबाय थादों नोंसोरलाय मानिलाय मोजां लाना दं नै दाउ बाहा दाउ बाहा न' ओइलाय दाउदै दङ ना रना इलाय दाउदै दङ थाथ' सिफायना होनाङा दोन थांसै फा गय लाखाबाय आं गयबो लाखाबावबायसो थादो आना गाबोन लांफायगोन आं बेगा फा न' बानायगासिनो नै बिसा ओंखारबोआखै इथिंबो न' बिहामजो लाबोसिगोन नालाय इथिंबो न' नानि लाहा इथिंबो ओंखाराखै आय' बिबारा जि मोजां बारदों नायनाय आयौ हांखो हा खोना आं सालायनो ना नै गाइस जोंहानिया माबाया खामरेंगाया बिबार बारबायानो आरोना थाइजोबसिगोन ओमफ्राय जोंहा मा गन्द्रा अमा गन्द्रा जोंहानि नाय बाबा मा खबर बिराद गोबावनि उनाव दिनै न'आव फैबाय माबायदि मोनदो हा अमा दिनै एसे सुबिदा जानांगोन ना प्लास्टार खालामजोबसै नोंथांमोनाथ' बांसिनानो मिथियो जोंहा बाबाया अमा साप्लाय खालामो बेखौनो सोरबा इनसाल्ट खालामसैमोन आरोना खिन्थु जों प्राउड फिल खालामो जे बाबाया जोंखौ बेबायदि बिजनेस मावनानै जोंखौ फरायहोदों गानहोदों जोमहोदों थेंक इउ स' माच बाबा साबायखर हमना ला जेनेबा जों अमा बेफारबाबो इमान फिसा बेफार खालामग्रा नङाना लाख थाखानि बेफार खालामग्रा मानसिफ्रा नोंनि नाम्बारखौ दाख्लै लादोंमोन र' सोर आंनि लोगो माबा रिमाल सिंगारा फन हरदोंमोन हो माबा
नोंसा बाबादोसो अमा बेफार खालामनांसिगोनलै होननानै फन हरदोंमोन आङो नुदोंमफ्राय आबा नोंलाय सिंगारखारलाय मानो खालामबावनो होद नङा बिराद फैसा दङ ना अमा बेफाराव जालायबावोब्रा गावसोरबो अमा साप्लाय खालामगोननो आरो 60 70 बो मोनलायलाङो हरै सोरबा फैबाय अ गुमै फैदो गुमै अ सल्थि नालाय जोंहा बारिखौ देखायबाय दं हारसा ओइबो हारसा जोंहाल'सो बर' नालाय मोखरसेल'सो আদিত্য কি খবর হ্যাঁ এপিনে অকমান হাই বুলি কৈ দিছোন নিত্য দে এপিনে হাই বুলি ক হাই এ দাঁতটো কি হল কি খবৰ নিত্য बेस्रा बेहा एसे बिराद फरायनो हायोमोननो गोदो खर'आ हामा जानानै फाग्ला जानांबाय आरो ओंखायनो बांद्राय फरायनाङा नोंथांमोनाबो होनदो बिदि नङालै जायनिया जाखायो ओमफ्राय बे जोंहा बारियावहाय बेबायदि बन दोनग्रा दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय मालाबा मा होनो माबा बानायनानै होयो नै थास' ओमफ्राय थास'खौ इदि बानायनानै होयो जा मा मिथिखायो नोंथांमोना हा बैसागोनि आया इमान फिसा अमाखौ जाया ओमफ्रायलाय नोंनिखौनो बुथारगोन इमान फिसाखौ दिसिसो इयो बोसोर बारबाय नैयो इनि गिदिर गिदिरखौ फानबाय इनि लोगो इयो आदार मोनजायाखैनो फिसा बे जाबाय आंनि हाबानि अमा नङालै ओरैनोसो होनदो आदारखौ जाबोदों नाथाय औवाबो दं जोंहा औवा नांगौबा लांफाय जोंहानाव आंना गिदिर दङ 15,000 मोनसिगोन आङो मोनगोन हां मोना इमान फिसा अमायानो आं अमा लाबालाय मानो पुस्टाटा जायो नोंसोर अमा लाबालाय मानो फिसा जायो ओमफ्राय नै जि बुरजा माबा जाबाय मा होनो एम्फौ लाना एम्फौ लाना जाहा थोआ मानो थोआलाय थोगोनफ्रा जोगोनार वाव जाहानि बारियाव मा दोङो आं मोखांल'सो सुखांदो दायो दुगैयाखै मायो जोगोनार सना जोगोनार बिराद गोथाव मोनो आं आइ लाभ पामकिन जानो थायदोंमोन माथो नै मोनजाबायमोन सोर सालायखोलै गारिखौ देखायहरदो र' आं सोर सालायखो गारिखौलाय नानि गारिखौ मा खालामनो होदो नानिखौ वा बिराद गोरोंलै आंसो नोंखौ देखायनो मोनासै ना सालायनायखौ फिदिंनानै दोनबाय आरो माने गारिखौ इयाव दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहा लाबोबाय आरो इयो बबेयाव फाथो दुन्दिया माबा माबि दंसैनो माबादों बिलाथि मार मोजां मोनो आं बिदि थाबा बिलाथिलै मोनजासिगोन बिलाथि बिमानि अननायाव गायनानै दोननाय बिलाथि मोनजासिगोन वाव अमा मासे बुरजा दुन्दियाया आयौ जि मोजां हा अ गासिबो दुन्दिया गोजा जाबाबो जाख'नो हायि ओमफ्राय फाथो मासे मोजां आरो दुन्दिया गोजा ओमफ्राय जोंहा बाबाया मा होनदो बेफोरबायदि दुन्दियावहा बेफोरबायदियावहा जोंहा माबाखौ मानिनांगोननो बाजैखौ माने जोंहा बाजैयानो गायजोबनाय आरो ना बाजैनिफ्राय देनां आं सोलोंना थांगोन आंबो देनां गायगोन आरो मा खबर गुमै नों फैनायखाय मेसिनाबो हामलायलायबाय माथो मैथ्रुदो दालिदो सं दे गोथावनो मिथिबाय मैथ्रुदो दालिदो सं